हेलो लोगोफोरनि दिनै जों अमा बुथारबाय बैसागो बोथोरनि इयो सिस्टार फैदो इनिफ्राय बहुत सोरबा सोरबा आलासि फैदो आरोना देखायबाय थागोनसोनो बिदिनो नों जनाया नैबेनो अमाया बेखौनो बुथारनानै जेनेबा जोङो दिनै जानोसै आरोना इनिफ्राय बैसागोनि मुङाव जों जानो नागिरदों आरोना दा बेखौ जायै जायै मा जायो बाथ्रा गैया जाखांबासो मिन्थिगोन माने बैसागो बोथोराव खनसे रंजानोसै आरोना न'नि आन्थाबाबो जानानै माने आलासिबो फैदों नालाय बहुत नायलांबाय थादो भिडिअखौ जों बोरै बोरै जेनेबा आलासि फैखो सोर सोर फैखो बिसोर सिस्टारफोरखौ देखायगोन बरिया गोजा जाखाबायलै ना जों बिदिखौ रुना दोनग्रोनोसै बेनिफ्राय लासैनो माने उनाव एवना जानोसै आरोना दायो एवथ'नाय जाथ'वाखै रुबाय थादों ओमफ्राय दायो सिस्टारफोराबो मोनफैथ'वाखै सफैथ'वाखै आरो इनिथिंबो दोङो फोराननाय दोङो माहाय माने उनाव जाहैसिगोन आरो दायो दसे थानानै जानायखौ बेनिफ्राय दायो जोंहा फांसन फैगोनथ' फांसनाव बैसागोआव जोंहा फुकन फैगोन बे फुकननि भिडिअखौ आं नोंसोरनो आलादायै देखायबाय थादों नेक्स्ट भिडिअ नोंसोरो फुकननि माबायदि रोजाबदों माबायदि फैदों माबायदि गासैखौबो आं देखायगोन गामिनिफोराव जेरैबायदि मोसादों जेनेबा रंजादों बेखौ आं गासैखौबो देखायगोन नोंसोरनि सिगाङाव देखायनो नाजागोन आरोना ओमफ्राय दानिया रुगासिनो दङ रुखांनानै बिदि खालामना दोननोसै दोनखांनानै दसे माबा खालामो आरो बेयाव खुगासो नांगोन आं बे खिथिबाय थाबा जानाय नङा बेलेगाव दोनबावो आरो मबा खालि बिला ना ओमफ्राय मा सोलायबाय गोसोआबो बोरैबा बोरैबा नांलाङो गरम बोथोर नालाय सफैबायानो गोजां बोथोर थांखानाय बहुत गरम नांदो बिसोराया बहुत खस्थ' खालामगासिनो नुगासिनो दङ नोंसोर आंनि बिसिखौ बायो बेसेबा जानो हायो ना हाया बाथ्रा गैया अमा बेदरखौथ' जानो हायानो होमबाबो खस्थ' खालामदों बेसाराया नायबाय था नोंसोरो बोरै बोरै जायो हाय खालामनांबाय सबनिफ्राय गिदिर बियो बेनिफ्राय आं सबसे उन्दै tadi फिसाजोआ मोसागासिनो नै सोरनि मोनैयो Valentina Valentina nini मोसानाया ini बेनिफ्राय नोंलाय
Hello come guys keluarga. Hello guys. So बिनिफ्राय सासे जाहोनाय फागिन इनिफ्राय दायो आब'दो आरो सिस्टारदो बिनो माने नोंसोरथ' नुबायना नै बिनो सानैयानो. स' आरो सिस्टार आरो सानै फैनायनि गोजोननाय थाबाय जेनेबा नोंसोरनो बे सिस्टार सानैखौ देखायबाय. दोननोसै बिदिनो बा जाबाय निथिना खनसे जाबाय. सोरबा खामबाय थाबायलै. फुकुन फैनायनि रिहार्सेल होगासिनो दङ माने बेयावनो जों जायै लोङै जेनेबा रिहार्सेल जाबाय थादों दायो हराव होमबाबो दायो नेक्स्ट टाइमाव नोंसोरनो देखायबाय थागोन फुकुना बोरै जेनेबा रोजाबखो मा रोजाबलांखो जों होमबा देखायगोन आरोना दा फांसना जाग्रोथोंसै. स' नेक्स्ट भिडिअखौ नोंसोरो नायबानो जाबाय ना. स' फुकुनाखौथ' नोंसोरो नुगासिनो माने आगोलावबो नुबायबो जानो हागौ नाथाय सिगाङाव फैगोन आरोना बेनिखायनो नोंसोरनोबो देखायनो नाजागोन आरो गासैखौबो मोजां रोखोमैनो. स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो नङा आरो नोंसोरो दा बेखिनियानो नायबाय थागोन. बेसांगो 500 खुलुम दे मोजां मोसाबि दे लाजिना दे स्टेजनिफ्राय ओंखारना र' जाबाय जमा होबाय आं दे जाबाय स्ट्राइक जमा होबाय आं दे इनो होबाय दे दुइनाथ' गाय जाबाय ने दुइना गाय जाबाय नङा बिनो आरो 100 जाखाबायब्रा नङा बिनो होखादो Ini kayak nanya.